또 파냐로 거들이 어로 거들이 이거나 खायफा게 Tabuk pone bar to baji tongo जों ताई सबसेनि बिसिङावनो चिनि आम्बेडकर जरा तंगाई रक आरो नै जत्तो चिनि वारियार्स रक ताई सबसेनि बिसिङ फाइफाइनाय चिनि वारियार्स रक फाइफाइमाने यागुलो चिनि बोबाग्रा बो फाइसपाइनाय आबुनि बिसिङावनो जों चिनि तिरिनि चिनि लाइबुमाव खुजाजागनाय कायसा चबा जों तिनि अरो आसुगुइ नियाखाबा चिरि खगै जों तिनि चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड न चिनि भारत हागतनि लगे लगे हायुंनि बरक जेन साइमाने नंथं जे तामनि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नां आ साइमाने नानि बागैनो जों ताबुक जन्तर मन्तर फाइसबायका बेलायखेनो खाथुं खाजां लायजाक चिनि वारियार्स रक ताई गोरों गोरों हास्तेनि चिनि जरा लेखाफरा खालाय दंनाय रक बा जरा सामुखाय दंनाय चिनि ताखुक जोंनोबो गोबां नुक माने हाइमारबो नुखा आमन लगे लगे चिनि गोबां मा चिनि बिसिंनि जे ब्रादारहुड अर्गानाइजेशन जे दंमाने YTF TWF गाय चिनि TEF रकबो TISF रकबो फाइसबाय बैका बनि बागैनो जों तिनि बेलायखेनो तंथावलायजाक जों बनि बागैनो तिनि हास्तेनि जत्तो लुखरंनि थानि अमनो जों कयनानि मुसुंगो थानसा तामनो हिन जों जत्तो साइमानो जुरि जों थानसा तंखाय मुं साबना माय हानि क्रै ताबुक जरा ताबुक फानो चिनि बरक गोबांमा अ थानसानो केबेंनानि बागै ताबुक बर साइतो लाइतंगो नगो नगो थांगैनाय हदि बरगो थांगै हर हर BJP रकबो मुंरुइनाय सिकक हाइके थांगैनाय बुलाय लायो तलायो आबो चिनि दफाव बेलायखेनो सित्रा आबो बुनि दफावके मोसांगो किन्तु चिनि दफाव मोसांगिया बनि बागै ताबुक फानो जरा लामा करै तंनाय रां तिनि मन जन्तर मन्तरनि सिबियां कयनान मुसुंगो फाइदि ताखुरक फाइदि बुखुरक नरक पट लामा ता करसिरि चिनि थांनानै लामा मुंसासे तंसो वाबंका ग्रेटर त्रिपुरा लेन्ड अ ग्रेटर त्रिपुरा लेन्ड मा खुबुइबाय खाबाय खुबबाय रयै म चेंग्राया म चिनि म सबा अंके चेंग्रा सबाया म सबा अंके फिनांनि सबा म सबा अंके कुसुं चिनि त्रिपुरा सारक मुथां जागनानि कुसुं चिनि बरनि लांमा काहामनानि कुसुं चिनि बरक हायुंगतेबो सिरिजांनानि अ सबा अंका अ सबा न खुंसानि बागैया अ सबा चाकरि कासेनि बागैया अ सबा निनि ओ लामा तुंसानि बागैया अ सबा अंकाय कुसुं जुगे अ सबा न जों ताइबो कक्रा खायनानि अंकाय जों जतन थानसांना नांनाय बनि बागैनो चिनि बोबाग्रानि लगी फाइदि ताबुक फानो सिग्ला रक गोबां लामा करजाक चाकरिनि बागै थांनाय रक दा ताबुक फानो नगनि बागै थांनाय रक ताबुक फानो लिडारनि बागै थांनाय रक ताबुक फानो पजिशननि बागै थांनाय रक ताबुक फानो MLA MDC चेयरमैन पदनि बागै थांनाय रक याक जुरखे खमै साजाव दफानि बागै मो एकमात्र लास्ट फाइटर न फाइजाबायदि जरा कम चिनि त्रिपुरा सारं बागै अमका चिनि पाइथाकनि चबा अ चबा बोबाग्रा फाइजाक बनि बागै जत्तो ताखुक न कबगै आरो कक सावर पाइका हामबाय।